Hello guys, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदों आरो मोजां मोनदोंबा नायलांदो। मा देखायनो हायो नोंथांमोना दिनैबो नायलायदो। देखायलायबाय थानोसै नोंथांमोना मा देखायनो हायो। नै फिसाजोआ बोरखेगासिनो आरो ओमफ्राय गन्थंआव इदि सोना लानाय इदि जाबाय थायो। फिसाजोआ नायलाय जायब्रें-ब्रेंनो आं देलायबो होआखै फिसाजोखौ खानायबो हवाखै जेबो हवाखै ओमफ्राय मा लाना फैदोथाय मा बुस्थु इयो दावा बिबार ओमफ्राय इखो मा खालामनो लाना फैदों मा खालामगोन इखो गेलेनो माबा जि गोदाव सोराव गाबलाबाय थाग्रा जादों फिसाजोआ मा जादों मानो गाबो खोथालाय गोदाव सोराव गाबलाबाय थाखायो बाला लासिं बासिंनो दहायबो माबा स्कुलनि माबा गेलेग्रा मोनबोदो ओमफ्राय गावहानो इखो आखिनि मामि होननानै आखिबाय ओमफ्राय गाव होख्रावलाबाय गोदाव सोरावनो ओमफ्राय दा लाजिबाय माबा जि बाब्राबलाबायबाय गोदाव सोरावनो लेखा फरायनांगौ बायदि जायो गोजानावसो लांना दोनजागोन आं ज' हस्टेलाव बाला होमबाना बिमाबो नुनाय नङा बिफाबो नुनाय नङा नोंदि जाबाय थायोना दोनहैमारनांसिगोन खोमाहाय जोंहा बिफा बिमा आराम थानोसै ना लाना दोननोसै ना नागा मिसनाव दे लाङा आइ आंखौलाय मा खालामना बायखो गोदाव सोराव ओइ लाङा दे नै ओइ लाङाहाय थांदो गेलेहैदो थां नायलाय आंखौ लेथ्रा बाथ्रा ला गैया दे दोनैया फिसा सासेल'खौनो हस्टेलाव दोनहर नामा स्कुल हैद नै बिखुङाव लेथ्रा आंखौ इदि खालामनाङा एम्फौ गोनां बुस्थुखौ बुजागोन आंजों दोममादोमनो मोसानानै माबायदि नांखो दख'नाया सोनासो होनोमोन आङो फैगोन बोसोराव गानफिननो हागोन सना सोफिनदो बरिया नुदो माथो दख'नाखौ जि मोजां नुखादो देलाय गसंलाय फट' मारिनि देलाय मोजां थालाय देलाय फट' मारिनि दख'नाजों रसैमा बुथार गाथार माबाया गाथारनाङो सुलिमा लानायनि गाथारनाङो खेबो ओइ र' मोजां साफायनि र' माबा गाखोफिनबायसो साफायनो मोनस्लाबदिया आङो जारलासोहाय आयो दुगैना दुगैया सान्दुं गोसायाव गोदाव सोरावनो आंना बिबारानो जि आराम बारथारबाय नै गोमोआबो ओइ र' दुगैथ'वा दा बाबा दुगैबा दुगैगोन नै गोजायाबो नै इयो आंनि गायनाया इयो माबा मा होनो गथा फान्थाव कालारा आंनि गायनायाबो जाबायानो बिदिनो खाहाय हालाला इयो आरो दिनै एसेल' बारबाय बारफ्रुजोबोमोन सिरिबायबो खोमा मामि मा नायदो बिमा फिसा आंनिया रिल्स बानायदोंमोन आरोना ओमफ्राय दाना मामिया आंखौ सिखायबाय थायो आं माने रोंथारा आरो जोंहा मामियासो बांसिन रोंगौ ओमफ्रायो आङो हाथारदिया आरोना फिसाजोखौसो हारसिं मोसानो बाय दख'नाया मा जाबाय मोदानदो ओमफ्राय फिसाजोआसो सिखायलायदो आरो आंखौ ओमफ्राय है फाग्लि इदि नङा जालायलायो आरो आंखौ फिसाजोआसो बांसिन मोसानो रोंबाय आरो बिमानिसाय जारलाखा जि मोसाबाय ओमफ्राय आंखौ है फाग्लि बिदि नङा होननानै जि सिखायदों ओमफ्राय आं आरो गैया जाथारा रोंथारा मालाय इहा थिफ्लिफ्लि मोसाबाय थायो सामफ्रामबो ओमफ्राय नै फ्रेसबिन खानो फैदो र' आरोना जोंहानि फिसानि बिफानो ओंख्रि गैया जोंहा सबायजों दाउजों जाबायनो हरनि ओंख्रिसो जाहोनानै दोन्दोंमोन ओमफ्राय दा खानो फैदो र' माथो सबाय बिमायाबो गैया फ्रेसबिनाबो गैया नै रानजोब्बाय बिराद थायखादोंमोन आरो गोजा जालायलांबाय आरोना बिफाङा है इयाव गाखोनाया नोङो ओइ थाइबें दं खोमा नायलाय सान्दुं गोसाया बिमा फिसा खाजि हाना जानि जोङो दं खोमा थाइबें दं खोमा माबा बोरैबा सेवनाय बायदि जादोंहाय थाइबेंआबो आयु अमाया सान्दुं नांबाय आंनाव थाव नागिरदो थाइबें नागिरनो ना जों थाइबें नै ओरैसो हाबनांगौ थाइबेंआ ओइ नैयाव थाइसे दङ फिसानो
नाय लोगोफोर जि खस्थ' हाबबोनांबाय आरो बेराजों सौसि सौसा इसाजो ओंखारबोनो हायाखै नै एसे मोनबाय आरो जि खस्थ'थार नै जायगायानो बोरो खस्थ'थार नै जायगाया नैथियाबो थखा थखा दङ बेखौ खाहरनि आं र' सना थाइबें नङा थाइबेंआबो खिजासो थांनांसिगोन र' नोंखौ इखिजा फैनाङा होनदोंमोन आङो खस्थ'थार थाइबें जायोनो थाइबें ओंखामाबो मोनजासिगोनानो आनिया नै आयौ नांथाबाय नै मायाबा आयौ मैगं माबाया नांथाबाय नै यो र' बस'नाङा नांथाबाय नै लोगोफोर फिसाजोआ जि खस्थ' मैगं खानानै होनांबाय बेसोरा आयु बारि सिंगो हाबगुलायनानै जि खस्थ'खा आरो बेरायाना सोना फिथाइयाबो बारा गैलाहाय नै बे सबाय बिमा गोरलै गोरलैखौनो खाना होनोसै आलुजों एवना होनोसै इनो खाबाय लोगोफोर आं देरनो गोनांखौनो नै जानो हागोन जोंना सबाय ओंख्रि दंखायोना खाबाय सना खाबाय नै इसेबां मोनबाय र' जि खस्थ'थार थुख्ला थुसि मेगनाव थुस्लाबलाबायगोन नै आंनि जोंहा थाइबें मैगं नागिरनो थाङो नै थाइबें हानानै जाजोब्बायानो गेसावसोमोन थाइगामा ओमफ्राय नै मैगङा इसेबांल' मोनबाय आरो ओमफ्राय इखो आलुजों एवना होनोसै आरोना जाबाय ओमफ्राय गोखा मोनदोंनो एसे अबेबा गोखा जामारदो बिगुर गारनाया एसे मा खम जादों खोमा गोखाखा मोनजादोंमा देलायलायनो खानाय खाबा खथ' आराम देलायलायनो सिख्ला देलोंनो मोनथारो ओमफ्राय खानाय खानबायना मा बुस्थु उन्दुनाल' थाबाय थायो बांद्राय गोरलैया गोथाव जाया खोमा ना बोरैबा मोनजादों बारा गोखाखा मोनजाहैबाय दस' गोखाखा मोनजाथारदोनो जाबाय थानोसै जोंना जालाहाय आं बोरैबा मोनजादों जागोन नोंजों बे होमबालाय गोखाखा मोनदों अबावबा ओमफ्राय गन्थंआलाय मा आंनावलाय मा जालाबायदों माबा गिदिर गोरलैया गोथाव जामारा बाबाया ओंखाम ओंख्रि सोंसा बाबाया थ' खैथा जानाय जों 7:30 ओंखाम जादों दायनो खैथा बाजिखो 11ता र' खैथा जानो नागिरदों 11ता 10 जाबाय 6ता जायो नामा जानो नै मैगङा मोनहांबाय भाजिया आलुजों सबाय बिमाजों ओमफ्राय मा नागिरदों गार'खा ओमफ्राय नै इयाव आङो मा होनो अमानो इदि रुवांदो आरो लाव फिथाइ ओइनो जि गिदिर बिफाङा आरो मेल्ला दंबायोसो दं खोमा 7तासो ओमफ्राय मैयानि थाइनाया गारखोना माथाय हाननायावनो गुब्रुजोबदोंमोन ओमफ्राय नै जि गिदिर राबाय आरोना बैसागो सप्तानै थांनायावनो जि राबाय रावबोथ' दा जाला नालाय ओंखायनो अमानो रानसै आं नै ओमफ्राय नै हाबाय दं आयु आखाइयाव हाजाबा मा जानो खारैदोसो इखौ रुनांगोन आरोना होमबासो थाब मोनगोन इयो गासैनि ओंखाम जालायबाय आरोना जोङो नै दहायनि फुंनि सबाय ओंख्रिखौनो लाबाय जोङो दंबोखायो नालाय ओमफ्राय नै आलुजों सबाय बिमाजों फ्रेसबिनबो लगायबाय ओमफ्राय दा जानोसै आरोना दिनै ओंखाम जानाया मोननै जाबाय लोगोफोर फुंनिबो आरो बेलासिनिबो होनाय जाबाय आं दुगैनो नागिरबाय जोङो दे जागोन माबा दे लान्चदिसो थाबाय नै मानसियानो दे आंलाय जाबाय खिन्थु ओइनैबो बबावबा बिफा फिसाबालाय एखेथारसा लान्थिनो दे बिदिबा जों जाबाय थानोसै ना लोगो नै लोगोफोर अमानि आदाराबो आंना दे दुगैबाय था नै बेसनदो माबादो आरोना आङो बेसन एसे दंमोन नालाय नङाबाथ' थाब मोननाय नङा नालाय ओंखायनो खारैदोनो होना होबाय आं बेसन लायनो सदा लोगोफोर बावगारलायलांदो खुगायाबो ओमफ्राय